भट होनो थाखाय एकदम थागथियारि जोङो माबायदि गभर्नमेन्टखौ फैजानायखौ लुबैदों बेबाराव जों इउपिपिएल गभर्नमेन्टखौ फैजानो लुबैदों 100% गोसो गोरबोनिफ्राय डिफेन्सारखौ जोङो जिति होनो गोसो दोङो गोरबोनिफ्राय जितिथारनांगोन डिफेन्सारा मानो होनब्ला 25 बोसोर बिथाङा स्टुडेन्ट इउनियन खामानि मावबोदों पुरा माने 100% बेहाय एक्सपिरियेन्स जाबाय गोबां दिनै बियो टिचारबोमोन बिखौ गारबाय आरो प्रेसिडेन्ट जाबाय आबसुनि बहुद गोबाव आरो बिथाङा दायो गावनि हारिखौ साननानै इयुन फिउचारखौ लानानै बिथाङा गासैखौबो त्याग खालामनानै ओंखारबोदों बेबायदि यां जेनेरेसन मोनसे गुदि साननो गोरों गियानि मानसिखौ जोङो बिथांखौ एमएलए बेयाव जिति होनाया जोंनि थाखाय खोब मोजांनि खोथा बिनिखायनो आं साधारन सासे आइजो जानानै रायजो राजाफोरनिसिम आं खावलायहरनाय थाबाय बिथांनो भट होनानै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बिथांखौ जिति होनांगौ जेरैबाबो जिति नांगौ औ ओमफ्राय आंनिफ्राय मोनसे मिथिहोनाय आङो 21निफ्राय 25 बोसोर नभेम्बरसिम आङो अरुनदय मोनदोंमोन बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो बिखौ डिसेम्बराव दानना होनाय जाबाय डकुमेन्ट साबमिट खालामदोंमोन रिनिउनि थाखाय खिन्थु मिसा बेनिफ्राय दाखालि 15,000 मोनगोन ग्रुप सेल्फ हेल्प ग्रुपनो होननानै जोंखौ एप्लाइ खालामनो होबाय जों सेलेक्सन जाना फैदोंमोन जोंनि ग्रुपआ बे हिसाबै जोङो आरो डकुमेन्ट साबमिट खालामनांगौ होननायखाय जों डकुमेन्ट साबमिट खालामबाय फैसाबो जोङो 950 लांबाय नाथाय दासिमबो गैया हाबाखै ग्रुपनि नामा मामोन ग्रुपनि मुङा जोंहा बिथराइ सेल्फ हेल्प ग्रुप जायगाया तामुलबारि भिसिडिसि आচ্ছা जितु फैसा लांनाय टाइमाव बिथांमोना मा बुंदोंमोन जाथारगोन होनना बुंनाय सेलेक्सनाव फैदों जागोन होननानैहा खिन्थु जोंहा फैसाया बहुत लस जाबाय आरो जोंनि ग्रुपनि फैसा आरो बियो 950खौ जों बिराद माने लकसान मोनदों आरो दाथ' फैसाखौ मोनासै एकदम गोरिब गुन्द्रा जोंनि ग्रुपआव खौरां लायोबा मा होनो बिथांमोना दासिम खौरां लानायखौ मोननो आखा गैला होननानै बेजों बे खुगाजों खोनादों आरो 100% बे मोननायबो नंला खोमा मा खावलायगोन लोगोफोरखौ बे समाव नोंनि लोगोफोर दङ जितु भटार्सफोर दङ भट होगिरिफोर दङ बिथांमोननिसिम मा खावलायगोन आं बेखौनो खावलायनो सानो बे गासैबो मोननो आखा होदों खिन्थु जों मोननाय नङा मानो होनब्ला सिगांनि बोसोरफोराव जोङो बहुत आसा खालामदों माखासे खामानिफोराव जों मोननो हायाखै जाहा एक्सपिरियेन्स दङ गोबाव बोसोरनिफ्राय जों एक्सपिरियेन्स मोनबोदों बिनिखायनो जों मेंग्लिबाय जों मोजां लिडार नांगौ मोजां दैदेनगिरि नांगौ जोंहा इयुन फिउचार दोङो जोंहा गथ' गथाय दोङो दा बिदि मोनखानायखौनो दानबाय आरो 3 दानदों आरो जोंनि न' साखाथियाव एकदम गोरिब आरो बिसोरो